मा हागा दे हात बाकस मोनसेखौनो 10 जन मानसि बुथिंबाय थायो मा बेलाय खान्थाला गोखै थाया गोदैसो गोखै थाया डेन्जार बम बम खानै नुबाय खुलुमबाय बयनिसिमबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय फिन खेबसे बराय हरनाय थाबाय आं दा दङ न'आव अके थ' नै पेनफोराबो रानाखै माथो गिसि गिसिसो थ' अखाया दिनै एफा बिदि गैया आरो दाथ' पुरा स्रांखा नै अखा गैया सान्दुं एसे नुजादों थ' अखाया गारनांसिगौ नङा होमबा अखा गारनांगौ दा अखा नांथ'ला थ' जिखियानो जादोला गाइस आं दा थाइजौ हाननो नागिरदों थाइजौ ओइ नुदों दा थाइजौखौथ' केमेरायावहा नुहुराखैलै माथो नै गोसोम गोसोमसो नुजोबदों र' हानना लाग्रोनि आं नै बरियानो नांबानो सिरिखायो टलटपनो बरियालै हिट नै हानखांबाय एसे सुनोसै एबार बरियानो डेन्जार गिदिर गिदिर दंलै नै बा डेन्जार बम बम खानै नुबाय टेस्टि जागोन बे जानो बे गावस्रालायबायलै नैबे नै बे गावनाया आरो बांसिन टेस्टि जाबावगोन बेयो नै नै थाइजौखौ सुबाय एबार हानोसै लेबनोसै नै दहाय बाजारनिफ्राय बायना लाबोनाय आफाया खान्थाल फिथाइ आरो ओरैजाय थाइजौ ओरैजाय प्लेट थ' बिदिब्ला आं हानोसै मोजानो फार्स्टआवनो आङो फिसाखौ ना गिदिरखौ मेगनाथ' गिदिरखौ थांदों बाट नायनोसै सायावथ' बिराद मोजां दै दा सिङाव माबायदि बेखौ मिन्थिला आङो जिखियानो जादोला गाइस आं हानोसै माने लेबनोसै बरियालै बास Wah, boriale. Kisau gया माथो बरिया सायावबो बिराद मोजां सिङावबो मोजां माने बेखौ आङो बेंग्रायासो लेबबाय थागोन बेखौ सायाव दोनदो मोनसे खोथा बुंनो बेयाव र' एसे बोरैबा माने थाइजौथ' नायनायाव बिराद बरिया सायावबो हिटमोन सिङावबो बरियामोन बाट जानायाव गोखै गोथाव नङा थेवबो बायनाय थाइजौ ना जानांगोन नै बे गिदिरा जोंनि नङा दै दहाय हाननाया बेथ' नैबेफोरसो नालाय ओमफ्राय नै गिदिर खिथिनाया बेयो बायनायमोन बाजारनिफ्राय बारा हिट नङा बायनायखौसो जाबाय आं फैसा होना बायनाय ना गारजाया गाइस एबार आरो नैबे जाबाय संख्रै बानलु एकदम मिक्स खालामनाय संख्रै बानलु एकदम मिक्स खालामनाय बिनि टेस्टिया एसे आलादा जागोन दे टेस्टियानो बियो जाखांबाय आंहा ओमफ्राय दा खान्थाल हानांगौ थ' खान्थालखौ आं जाला आफा जायोनो खान्थालखौ आफानो बुजिखादों दा र' वाव
ये ताजा ताजा नहीं वाह क्या लाजवाब है क्या लाजवाब है नुबाय नै फिसा फिसासो माथो गिदिर गिदिरबो थायो खिन्थु फिसा फिसा साबसिन आरोना जानायावहा जा मोदोमना मोनामखादोलै बा हिट नै आसि सोबानो गयो आसि ओरै सोबानो थल' थल' गयो र' एसे माबावनां नै ओरै आसि सोदो नै गबायानो ओरै खालामदो ओरै सोदो नैलाय होदो माने आं दा जाथ'ला खान्थालखौ जाथ'ला आङो वाव जा किउट किउट खान्थाला नै बरियानो र' आफानो हैग्रोनोसै आं जै माबायदि इसिं इसिं नायना जा गोदैना गोखै हा खान्थाला गोखै थाया गोदैसो गोखै थाया वा स्लुब स्लुब लायलायदों हिट ना हिट ना जाबाय थादों माना नै बा दहाय मा बुंनाय आंखौ नोङो जाया जाया जाबावलायनाय मा जाखो हाला नामा जानो मा ये गोबासो नामालै मा हागादे थोद थाइजौखौबो लेबखांबाय आङो दा रानै रानै जाथोंसै ओमफ्राय खान्थालखौबो आफाया जाबाय आरो माखासेयाबो सासेयाथ' जायानो ओमफ्राय इथिं आइ ओमफ्राय आं खान्थालखौ जाथ'ला थ' थाइजौ जानानै आंहा उदैखौ पेटलु मोनलायलायबाय आं पेटलु अखा गारनायखाय बिराद मोजां मोनबायलै आं स्रांनो बरियानो ना थ' बिदिब्ला दसे र' दे थाइजौ जाना बोरबांबाय थाबाय आङो दसे जिरायथ'नो आं दे र' नै गाइस मोनानि ओंख्रिफोराबो पुरा पावारफुल रेडि जाबाय मोनथिखादों दा ना मोनथियाखै अमा बिबु बान्दार बा अमा बेदर मिक्स आरो ओरैजाय दङ जोगोनार बिजौ थ' जोंना डिनारा बेनो जागोन मोनानिया नै ओंखाम नै जोगोनार बिजौ भाजि ओमफ्राय नैबे जाबाय दहाय खिन्थानाय आङो पुरा धामाकाखा नैबे अमा बेदरबो दङ बेनि उनावहा बिबुबो दङ एकदम मिक्स आरो बेयो एकदम धामाका जाखागोन बेयो आरो ओमफ्राय नैबे जाबाय नाथुरजों ओमफ्राय आलुजों झल अके गाइस बास होजेनबायलै आंनि ओरैजाय बास बरियानो आरो वाव व्हाट अ टेस्टी नैबेथ' मिन्थिखाया होमबा सोरनि नैबेयो आंनिब्रा र' बास गासिबो खुरजोबखांबाय रानजोबखांबाय ओमफ्राय नै जोंहा दानल बेखौ माने सानावहा बांसिन मोना माने मा होनना बुङो फुटबल गेलेनो थाङो नालाय ना मा बुङो अके थ' मोनसे कुइसन दानलनिसिम सोर राजानि गोदोनायाव गस्ला गिन्जि हाबजाया नों मानो बुंना हरनांगौ आंनिया खिजानो होमबा नों खिजागोन नामा होमबा दे होमबालाय आरो मोनसे रावबो बुंनांला दै हा बाकस मोनसेखौनो 10 जन मानसि बुथिंबाय थायो मा बेलाय बिबो बिनो बुंनांगौ बुंदों बिदि जायो दे होमबा ओंखाम जादो मजानो ओंखाम जाखांबाय दा ओंखाम जाखानानै फैलायबाय नै भिडिअनि गेजेरजों दा समा जागासिनो मोनानि 9:30 ओमफ्राय आङो दा न' सिङाव गैया न'नि एसे बाहेरायाव दङ नोंथांमोनखौ नुगासिनो नै उनथिं नेलाय ओमफ्राय दा बरियानो अखा गैया दा ओमफ्राय दिनै आङो अमा बेदर आरो बिबु दंमोन नालाय गैया रा जानो हायासै मानो होनब्ला दहायो थाइजौ गोखै जानाया जा खैदोंब्रा अरबाबो अरनो हायाखै ओमफ्राय दा आङो मा खालामखो एसे जानानै माखासेखौ दोनबाय आङो गाबोन फुङाव जानो खुरैयाव दोनबाय आं हायासै जानो थ' दिनैनि भिडिअखौ नायना नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय थ' एन्ड खालामसै आं नङा होमबा दिनैनि भिडिअखौ नायना नोंथांमोना मारै मोनखो कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरो नेक्स्ट ब्लगाव थाबै लोगो मोनगोन होनना आसा खालामबाय दिनैनि ब्लगखौ आं बावनो एन्ड खालामसै थेंक इउ फर वाचिं एन्ड टेक केयार ओमफ्राय बाय बाय आरो मोनसे खोथा लाइक खालामाखैबा अन्नानै लाइक खालामना हो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय गोजोननाय थागोन आरो कमेन्ट सेक्सनाव
कमेन्ट हरबानो जाबाय माबायदि मोनखो आरो आंना डिसक्रिपसनावहा इन्सटाग्राम आरो फेसबुक दङ थांनानै चेकआउट खालामहैथां फल' खालामहैथां लाइक खालामहैथां आरो गोदान मोनसे चेनेलखौथ' नोंथांमोना माखासेया मोनाखै जानांगौ नङा होमबा नै नुदों दा JDX अफिसियेल थांनानै फटाफट बेखौबो साबस्क्राइब खालामना लायोबानो जाबाय आरो माबा मोनसे सोंनो दङबा कमेन्ट सेक्सनाव सोंहरबानो जाबाय थ' बेनोसै बाय बाय